जोंना सबायजों साम'जों जाबाय साम' बिदिनो बारसेयाव 10 थाखा 10 थाखा बारसेयाव हाग्रा दानसिग्रा मेसिन नै जा मोजां बेखौ जाजोबगोन आं नाया गासिबो क्लिन खालामनानै दोनजोबबाय माबायदि ना थफ्ला लाना फैखौ मोनायाव हेल' लोगोफोर आंनि बिगेल चेनेल नोंथांखौ बरायहरनाय जाबाय बयखौबो ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय बेंगलर गेस्ट हाउसनिफ्राय जोंना मादै मोनफैनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअ'खौ थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय बिसोर साननै थालांगोन आरोना जोंनाव मा जानानै थांगोन नोंथांमोना दिन्थिनोसै मा जानानै थांगोन नै आजाया जोंना नै आजाना गारिया दादांनो आजा जा किउट खानो जोंना आजाया भिडिअ खालामदों भिडिअ जोंना आजाया जा किउट गारोना दानिया नै जोंहा ओंखाम जासिगोन नै दाउ गोरा भाजा नै नारजिया नै ओंखामा सनिया खुरदों दा जानोसै जानायखौ सुरु खालामसै नै आंहाबो नारजि ओंख्रि जाबाय सानदिया जाया आङो नारजिखौ ओमफ्राय फैजेननाय लोगो लोगो नारजि ओंख्रि मोनजाफैबायबो देनां दा फैथोंसैहाय नारजि ओंख्रि जागारहरनोसै बेखौ अरगार होनोसै नामा एसे गोसा खेबो बियो खेबावसो गारि गाखोसै जेसु गाखोसै ओरै नालाय नै नारजि ओंख्रि जादों गथ'आ होनबाय बिहान मोनबाय गथ'आ नारजि जादों मालाय नै जोंना दाउ गोदान लाबोदों जोंहा हांसोबो लाबोदों नै बेखौ नै आजाया नायनानै जा खुसि जागासिनो आजाया नै मा रायलायखो बेलासि जाखां लोंखां बेरायनोसैलाय जोंहा दखानाव फाइनाल जा बेरायखांनानै दासो फैबाय ओमफ्राय नै गासिबो सामानखौ लाजोब्बाय जा बुरजा लाखाबाय मा जानांगौ लोंनांगौ ओमफ्राय नै जुस लोंसै जासुलि नालाय जानायाव एक्सपार्टखा जों साथामबो जासुलिजोब आरोना मा लाखाबाय नै बुंजासे लाखाबाय सथिबो नै मा सिस्टेम मालाय हालौनो फोरोंदों उन्दैफ्रा नै जोंना ना लायनो थाखाय थियारि जाजोब्बाय रेडि मोनायावसो लायगोन नालाय गावहैगोन मोनायाव जोंना आजा माबा नायगासिनो फुथुला नायगासिनो जोंना आजाया 3 hours later नायनो हाबाय नोंथांमोना नै बिबोना माबायदि ना थफ्ला लाना फैखौ मोनायाव न'निफ्राय लाना फैखोथाय ना थफ्ला हांसो मासे नै बुरजाथारमोन हमनो रोङासै सानैजों बोख्लायलायदोंसा नाखौ फट'खौ दोनलाबायनोसैलाय बा फट' tomorrow नै साम'आ जा बुरजा मोनबोखादों माने बाल्थिंसे जानो नै इसिमल' खम जाबाय आरोना नै नाया गासिबो क्लिन खालामनानै दोनजोब्बाय सान्दुं ओंखारबाय होमबा जोंना नै सान्दुंआ नै जा रोजा दं नै बेहाय जा रोजा बुरजा मोनबोखादोंमोन सायनानै दोनजोबखादों सेवो नालाय ओंखायनो ना बामि साम'आ जा साइज नुखाबाय जाथावनो साफानो गोदान होदों आरोना ओमफ्राय हनै मा खादोंलै नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों जालागासिनो फिसा सानैजों मैथा ओंख्रि जानोसै दिनै मैथा बांगाल खागासिनो नै जोंना मादै मोना ओमफ्राय मामि हाब बर' गामियाव थानाय बायदि मोनथारबाय दख'ना गानलायलायनाय नै सथिबो खेबखासो जाखाबाय सथिबो एवनाया ओमफ्राय नै आरो एवबावगासिनो ओमफ्राय एबार नै गामलायाव आरो दंबावो ओमफ्राय माखासे आरो फोरानबावबाय दाय दिन्थिगोन आं नै जा बुरजा जाबाय जाथाव नै फोराननाया लिलि लाला फोरानजोब्बायलै बिसोरो एसेबो सानबा बांद्राय गैया एसेसो रानहांबाय नै थावबो फापर एसेसो रानबाय माखासेफ्रा नै जा मोजां जाजोब्बाय ओमफ्राय नै अदाबाव एसे फोरानदों थाम्फै गावनो नागिरदोंहाय लोगोफोर नाया ओंखाम जानोसै नै जोंहा ना बाथोन रानबाय नै सनिया ना बाथोन एकदमबारे सारायसे जाखादों Korea gitu Kak. Aku tuh nanti sih menjadi ya. Ya udah ada benang. Kok gas sudah selesai juga, ada pun sini. Rồi, gedang sih ya. Có bên sườn là gần. Tung bầu sini balcing. Kada sih, kada sin bara sih. Nih tung bầu.
आयु जासुलिया नै नालेंखर सिखावा मोननानै दाबा लाबोखादों थास' आथिं माबानि थाखाय जासुलियानो ओरै होखानोसै एखेबारे ओरै लकेट थांनो थास' बिबार लायनो थांसै बेहा थास' बिबार लायनो थांनायावनो नै नालेंखर सिखावबाय दानसिग्रा मेसिन नै जा मोजां होजेनबाय जोंना नै साम' जिनाया बारसेयाव 10 थाखा 10 थाखा बारसेयाव 20 थाखा 10 थाखा लागाय जोंना मा दे गोमोना रिजेक्ट नालाय बेखौहाय 10 थाखा ओमफ्राय नैबे गोथाङा 20 थाखा बारसेयावनो बेंगलराव नोगोद दाम बेंगलराव नै थास' आथिङा बेसेबां मोनबोदों जोङो दहाय बेखौ गोरान फोरनानै अनलाजों जानायसै आयै गथाराखै बेसेबां जाखो जानाय लोगोन नाङा दे नायनानै लोगोफोर होनदों tomorrow नै बे साम'खौ मादै सासेनो लांबावसिगोन सबायजों साम'जों जाबाय सोबखौलाय गोदोरखा होनदो बेबो जासिगोन नै थेयार जाबाय थांनो थाखाय ओइ आजाया जोंना जा साइस देलायदों जायानो नै आहाबो जानोसै ओंखामखौ मादैया थास' दुदालि लाबोदों नै हजोंनिफ्राय लाबोफादों बेखौ नै बेबो रेडि जाजोब्बाय थांनो थाखाय नै जोंहाबो थांफानोसै ओंखायनो बेग लाबाय आहा लोगोफोर जानो बाइकजों थांगोन जों आदै मादैखौ दोनलांनानै फैफिनबाय न'आव थांफिनसिगोन दा जोङो लोगोफोर